Welcome to Durga Puja Expo. Welcome, guys. Holy moly, guys. Zidam pak, apa mulai waktu negur nih? Oh, ini par muda asal. Jangan dayi beregasnya arena. Nोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो ना मा होनो लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था नैबे मिसुला जोबोद गोथावखा जोंबो जादोंमोन गोथाङा गासिबो गोथां गोजा नोंथांमोनाबो जाफैदोल' Atkir kor kasih nih, lampu deh. Bohai. Sekida, bisa kalau leh. Satam. Saya sedang berai. Isirku bisa masang lagi isir. Itu kemana? Kita. Mai kuma kalam. Oh, pun segera are. Ini itu loh. Oh, lagi ya. So guys, जों दायो बेरायगासिनो आरोना बेरायगासिनो गिदिंबाबो हागौ बेरायबाबो हागौआनो जोबथा गुवारखा नालाय एक्सप'आनो गुवार ada handap loh dari गिदिं लायो गिदिं लायो ओइ सारा बेयाव नायलाय इसां दाम Istilah bisa nih. बेयाव दंमोन ना अबाव दंमोन ने मोजां बैयावसो बेबो सादाब्रा 160 150 एरस'नि Jigan cilik ya. लोगोफोर जोङो दायो बेयाव गस्ला बायनो नागिरदों आरो गस्ला नागिरदोंमोन मोजांखौनो नुवाखै खालि मोजांखौनो नुवा सिख्लाफोरनिल' नुबाय थायो मोजां गैया हौवाफोरनि दंब्रा नै मेरला बयसफोरनि Chinese fangka होनसै नामा बरिया खा Kopi masuk tangan नै माथो फिथाइलै Bohai. Iya माबा खमला बिदि जायो Bisa saling mulai kemarin deh. Terus kalau nih. Oh
बे जाम्बाय हेभि माल गाननायाव जायो आरो रेसा 30 टाका नामा 30 टाका मोजां नै बिथांमोन लादोंमोन दहायनि 30 टाका हिरो थाइबा होद दखानदारिखौ